खुलुमबाय बड'लेण्ड बुब्लि नायगिरि नोंथांमोनखौ गिबियावनो आं बराय लाबाय आसा थिदों नोंथांमोना गासैबो बे समाव मोजाङैनो दङ दिनै आङो मोगामोगि आयदायाव सासे दैदेनगिरि बिथांजों आं सावरायगोन आरो बिथांनिफ्राय गोबां बाथ्रा मोनथिनो लागोन बिथाङानो नेचार थामहिनबा मिथिंगाखौ मोजां मोननाय हाग्रानि जिब जुनारजों गेलेनाय आरो बावैसो सिगां बिथाङा आसाम गौरब बान्था बिथाङा मोननो हाबाय नोंथांमोना बिथांखौ सिनायो नैबे समाव आङो मानगोनां बिथां धरनीधर बर' सारजों नैबे समाव मोगामोगि लागोन आरो गोबां बाथ्रा मिथिंगानि सोमोन्दै मानास नेशनेल पार्क काजिरंगा बेनि गोबां बाथ्राखौ बिथांनिफ्राय मोनथिना लागोन गिबियाव नोंथांखौ बड'लेण्ड बुब्लिन जानानै बरायना लाबाय बहुत धन्यबाद आं खुलुमबाय सबखौनो रायजो राजाखौ खुलुमबाय नैबे समाव नोंथांखौ जोंनि बड'लेण्ड बुब्लि चेनेलनिफ्राय नोंथांखौ गिबियावनो नैबे आसाम गौरब नोंथाङा बर'नि गेजेराव सासे मोननो हाबाय दा बेनि थाखाय नोंथांखौ गिबियावनो कंग्रेचुलेसनखौ बावबाय थेंक इउ माबायदि अनुभव खालामदों नोंथाङा जिहेतु आसाम गौरब बान्थाखौ मोननो हाबाय बर'नि गेजेराव नोंथाङा सासे दा बे हिसाबाव नोंथाङा माबायदि फिल खालामदों आसाम गौरब बे एवार्डखौ जेब्ला खखावना खालामबाय 7 तारिखखालि बे खख्लाखौ आंखौ सासे मानसिया फन खालामना होबाय जे बर' नोंनि नामखौ एखे मोनदो गथिखे मोजां नांबाय नालाय दा होमब्ला आङो खुब मोजां मोनदो गोसोआव मोजां नांदो जे मोजां खामानि खालामनायखायनो गभर्नमेन्टआ सिकिउरिटि होदों बेनि थाखाय आङो आसाम गभर्नमेन्टनि सब MLA बिधायक लानानै गलाय जि माने बिचिक्षण राजनितिबिद समनिनो जनप्रिय मानिनां बि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिनि थाखायबो आङो कृतज्ञता ज्ञापन खालामबाय मोजां मोनदों बेनिखायनो रायजो राजाखौ आङो आंनि हारसिंनि कारणे नङा बि मोनसे टीम वर्कनि कारणे मोनदों बेखौ आं काजिरङायावनो बहुत गोलाव साख्रि खालामबाय माने बहुत दिन साख्रि खालामबाय बेनो 24 बोसोर बेयाव थानायनो बेयाव जोंनि बादिनो जनजाति मानसि दंमोन मिसिं आहम नेपालि आदिबासि सबदोनो लोगो जानानै मोजांके खामानि खालामदोंमोन नैबे समाव नोंथांनि जिहेतु जिउ जारिमिन उन्दै समनि जे जिउ जारिमिन बेखौ एसे ट्रेजेडियाव फैदों होननानै जों मोनथिना मोन्दों नोंथाङा गोबां इन्टारभिउआवनो बे बाथ्राखौ नोंथाङा बुंदों जे उन्दै समाव नोंथाङा नैबे मैसुनि सायाव गाखोनानै नोंथाङा सिफुं दामनाय बे बाथ्रा जों खोनानो मोन्दों बे समाव नोंथांनि सुंद' जिउ बै उन्दै समनि जारिमिनखौ एसे मिथिनो लुबैगोन जाहाथे नोंथांनि जिखिनि स्ट्रागल खालामनाय बेहाव उन्दै जाय जेनेरेसन बिथांमोना जिहेतु थुलुंगा मोननाय बायदि नोंथांनिसिम जिउ जारिमिनखौ एसे फोरमायनो थाखाय आं खावलायबाय खुब मोजां बाथ्रा होनदों नोंथाङा आंनि गामिया बहुत माने पिसपरा गामि रुरेल एरिया बेयाव मेट्रिक पास गैयानोमोन सोरबा मखं गुमगायबायनो आं माने सिफुंबो दामोमोन बेबायदिनो बेखायनो सोलोंबाय सिफुं दामनोबो তাৰপিছত दिनै प्रथम स्कुल खुलिदों बे स्कुलनिफ्राय प्रथम आङो माने मेट्रिक पास खालामबाय मेट्रिक पास खालामनानै बेयावनो मोजांके पास खालामनानै हाई स्कुलनिफ्राय पास खालामनानै गलाय आङो BSc एडमिसन लाबाय लानानै गलाय बेनिफ्राय पास खालामनानै आङो ओइ रेन्जार पस्ट होबाय उनाव रेन्जाराव मोनबाय खिन्थु जोबोर इखामबो मोनजायामोन एखेबारे हाजिरा खामो अन्थाइ सेफायो बेबायदि खस्थ' खालामनानै हाग्रा सोरियोमोन हाजोआव होमब्लाबो खिन्थु फरायनायखाय हेग्राखोमोन आं जेब्लानो माने संस्कृत श्लोक मोनदोंमोन फरायनाय जे बिद्या नामो नरेश्वर बुंथियम प्रसन्न गुप्तं धनं बिद्या भोगारि ज खसुवारि बिद्या गुरुनांगुरु बिद्या बन्धुर विदेश गमने बिद्या प्रंत बिद्या राजुदं नतुन धन बिद्या इखौ जेब्ला फरायनो मोनबाय मा मोजां बाथ्रा बेखौ नोंथाङा एसे बर' फोरमायनो हागोन बिद्यायानो माने सबसे माने मानसिनि आसल सौन्दर्य बे खोरि लाखिनाय धन प्रसन्न गुप्तं धनं माने खोरि लाखिनाय सिरि लाखिनाय धन रावबो सिङाव खालामनो हाया दकायताबो लांनो हाया उग्रमुथियाबो लांनो हाया बिद्याया माने बे जखैसा होयो मान होयो आरो जेरावनो हाङो बेनो नोंनि इखामनि सिन्थायानो गैया गतिके एखौ बिद्याया माने दकायताबो लांनो हाया एरखा धन आरो बे बिदेखौ हांब्ला बिनो आसल बन्धु गतिके आं भाबाय बेथ' बहुत गेदेर बाथ्रालै बा हयनोथ' गतिके आं भाबिदों इखाम जानो मोजांब्लाबो आङो हाजिरा खालामब्लाबो मोजांके फरायगोन एकदम प्रतिज्ञा आङो एखेबारे अन्थाइ साबायब्लाबो भाबि थायो
आरो आनखि बुंदों आङो माबा हाग्रायाव सोरबा खिना हाङोमोन खिना थालाबो मुखस्थ' खालामोमोन एकदम माने फराय कन्टिनिउवास हेमारिं होयोमोन बे ब्रेनाव जे मोजां मानसि जानो नांगोन मोजांखे फरायनो नांगोन बेबायदि खालामनानै बे गामिनिफ्राय प्रथम मेट्रिक पास खालामदों नोंथाङा प्रथम ग्रेजुवेट आङो ग्रेजुवेट बिनिफ्राय मोननानै गायबाय रेन्जारखौ मोनबाय रेन्जारावबो एखेबारे आं बुंनो हाबाय माबोरै मोननाय नोंथाङा बेखौ रेन्जारखौ आंनि साबजेक्टआ आङो जेब्ला पास खालामबाय नङा आंनि साबजेक्टखौ जेब्ला इन्टारभिउ लिंबाय नंगौ थांबाय आङो सार आङो जिहेतु आङो मखौ बुंबाय बे हाजोयैनो गतिके आं बटानिखौ बिराद मोजां मोनो रक जिब फिजिक्सआव जुदिও मोजां नम्बर दङ आं फिजिक्सखौ मोजां मोना माने नुवा मोजां मोना खिन्थु आरो केमिस्ट्रिखौ मोजां मोनो आरो मेथ्स बिराद मोजां मोनो সেইকাৰণে आं बटानिखौ मखौ बुंनानै सोरो बर' मानसि बायदि सोरो मा होनो मैखुमबो जायो आरो बिफां लाइफांनिबो बिलाइ माखासेखौबो जायो गुबुन हारिनि मानसिफोरा मिथिया गतिके आं बुंबाय जे सार আমি গছৰ আপুনি যদি অত্যন্ত জংগলত যায় পানী পিয়া লাগিলে পানী পিয়া কেনেকৈ গুচাব বিচোৰ বুंनो हाया दै गांब्ला बिसोर बुंनो हाया होमब्ला सार ककसन बर' আপুনি होमब्ला आं खाताबाय जोबोर मोनसे बिलाइ दङ बे रामबाय सामखौ ना बेखौ जाब्ला गोखै माने दै गांनाया गैया जानो हागौ आरो गंनैसो आलु दङ बिफांनि बे आलुफोरखौ जाब्लाबो जायो आरो बिफांनि बिगुर दं बरिया जानोबो बिफांसेया जोबोर मिथियो माने नोंथाङा बै समावनो बेखौ जिहेतु मोनदांखानाय जे टेस्ट खालामबानाय प्रेक्टिकेल आरो प्रेक्टिकेल गतिके बेबादि होनानै गलाय एखेबारे आरो अंकनि खोथा बुंबाय अंकनिबो आं मोनसे बिजाब लिरनो नागिरदोंमोन अंकआथ' मोजां साबजेक्ट आङो एकदम फर्मुला एखेबारे सालायनि बिनो दंमोन आरो एखेबारे गतिके अंक एरेखा नङा माने भाতৰ লগত पाना खवानो माने इखामथ' दै लोंनाय बायदि गुनिता मेथामेटिक्स साबजेक्ट एसां मोजां साबजेक्ट होमब्लानो आं प्रतिज्ञा खालामदों मेथामेटिक्स बरिया साबजेक्ट होनोथ' गतिके आं लेटार मोनाखै 73 नो 78% मोनदोंमोन आं मेथमेटिक्सआव 2 नाम्बारनिखायनो लेटार मार्क मोनथिया बेसां मोजां मोनो एखेबारे आखा मोनसेफ्राबो गिदिर बा बेबायदि फरायनायखौलाय आङो माने ओरैबाय आरो बे माने बे हायार सेकेन्डारि मेट्रिक मोजांखे पास खालामबाय खालामनानै हायार सेकेन्डारि पास खालामना बिएससि पास खालामबाय खालामनानै दा साकरि आं लानो फैदो होनना खालामबाय दा साकरि मोनगोन ना मोना सार होनना बुङो आङो इन्टारभिउ होदों आङो बर' रसन्त ना जायबा माने इन्टारभिउ लाग्रा बेखौनो सोंथि सोंदों सार आंनि पेपारखौथ' नायनो हायो आंनि साबजेक्टखौ आंथ' मोजांखे पास खालामना फैदों आङो मिथियो मेथमेटिक्सखौ आं गथाय मोजां खालामदों खाथियाव जुदि केलकुलेसन गैयाब्लासो नकल खालामनाय होना फैगोन केलकुलेसन दं आंनि आरो बटानिथ' नोंसोरखौ आंनिफ्रायखौ सोलोंबाय होनबाय गतिके सार साकरिखौ मोननांगौ साकरिखौ नायनि देनाय सार खानादों माने साकरि रेन्जार साकरि माला बहुतनो थाखानांगौ 3-4 लाख 5 लाख थाखानांगौ ना सोर बुंबाय होनदों ओइ बाहेराव थानाय मोजां नुनाय माने टाउननि गथ'फ्रा बुंदों सोरनि बायदि दुखिया गथ'आ मा साकरि मोनगोनलाय आंथ' सब पास खालामदों दिनै रिटिनाव पास खालामदों अरेलावबो नोंसोर मोनबोखाङाखै आंनिफ्रायसो सोलोंदों आं साकरिखौ मोनगोन ना मोना सार ना डाइरेक्टनो खोन्दों दा सोर बिसोर उपाय गैया जाबाय दा बर' जागोन ना दा सोर दिनै थां बर' जाना जाबाय दे नोंनि जाबाय थांनो हायो ना दा आं बुंबाय सार नोंसोरथ' इन्टारभिउ लाबाय थांनो होदो थांनिबो आङो दा रिटिनाव पास खालामदो माने अरेलावबो मोनजोबखांदिया गतिके सार थांनाय सिगाङावनो आं नोंसोरखौ मोनसे रिकुवेस्ट खालामनि जेन साकरिखौ मोनो बिसोरो बुंलांबाय बर' जागोन खाथाबाय आरो बेबादिखौ साकरि मोनबाय नोंथाङा जेब्ला साकरि नैबे इन्टारभिउआव पास जानानै गिबियाव नोंथाङा माबेयाव जयनिं जाग्रोनाय आङो होमब्ला बे रेन्जार्स ट्रेनिंआव थांनांगौ 2 बोसोर कारसियाङाव रेन्जार ट्रेनिं होनाय क'क्राझारनिबो दङ आंनि लोगो राजु कुमार ब्रह्म मतिलाल बसुमतारी बिजागला आरो माने महन चन्द्र ब्रह्म आरो सुभ ब्रह्म नोंथांजों लोगोसे बिसोर सिनियरमोन सौरा एखे बासनि दा बेयाव लोगो मोनबाय थांनानै गलाय बेयावबो आरो मोजां मोनबाय आं सिफुं दामबोला मानसिफोरा सबनो एखेबारे मोसायो आरो बर' बेयाव माने बेस्ट इन्सट्रुमेन्टेल मिउजिशियान आङो बेयाव नेपालिफोरनि बेयाव माने 26 माने जानुवारि माने सेलेब्रेसन बेयाव लिङो आरो इन्डिपेन्डेन्ट डेयावबो लिङो बे नेपालिफोरा रेन्जार्स कलेज मा बंशीधर धरणीधर बासुरी बाजो होनना बुङो सोर सिफुंनाव बिराद मोजां मोनो आरो बेबायदि आङो बेयावबो मोजां एखे 2 बोसोरनै आंनो बेस्ट इन्सट्रुमेन्टेल मिउजिशियान आं ट्रफि मोनदों बान्था मोनदों
बेनिफ्राय रेन्जार मोजांके पास खालामना फैनाय लोगो लोगो काजिरङायाव पस्टिं होबाय काजिरङायाव पस्ट 87 नि 85 आवमोन 87 आव सनि रिटायार माने कमप्लिट जाबाय 87 नि मे मांखोयाव आं काजिरङायाव पस्टिं जाबाय लानानै बेयाव आङो काजिरङा मेन सेन्टाराव बेनिफ्राय आरो एक बছर जानायाव देरादुनाव ट्रेनिं हरबाय देरादुननिफ्राय फैनायाव ओरैयाव मा होनो ओरै इस्टार्न रेन्ज बागुरियाव होबाय बागुरिनिफ्राय आरो बेयाव माने इस्टार्न रेन्ज होबाय बेयाव ट्राइबेल मानसि दं गथाय मिसिं मानसिफोरा बिसिनिबो बिराद मोजां कालचार बिसोरबो बहुत माने पस्टिंआव माने इनभल्भ दंमोन माने गान्दा खोथायोमोन आरो दा आं मोजांके एवारनेस खालामबाय बिसिनिदोलाय मिलिबाय मिलिनानै गलाय एखेबारे बिसिनिदोलाय न'खर न'खर हाना बिसिनि आलि आइ लिगां बेफोरबो एटेन्ड खालामो नारासिगा बेफोरबो एटेन्ड खालामो बिथांमोनजों लोगो जाबाय बिसोर मोजां मोनो दाखालि आङो जेब्ला आङो प्रथम नाव सालायथ' स्टाफफोरा आङो ब्रह्मपुत्रआव हांब्ला खानायो मिसिं हुरि सां वयनिथ' सां मोजां नुवा खानानै बा बेयाव मा होनो आं खानादों मोनसे उन्दै दै माने नाव सालायना हांदों आं जला हांदों आरो होमब्ला नानि ना नानि ना नानि ना नानि ना ना नानि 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 ना आरो इसां मोजां हुर आंथ' सिफुं दामो हांबाय सोलै दासो बिसोर थावखौ हिसुइ दं मिसिं हिन्जावफोरा गथाय माने बेयाव दैमा जिं माने हिसुइ दं आंथ' नुनानै बा दासो बिसिनि आलाय आइलिगाव आं सिफुं नांबाय नङा मिसिं हिन्जावफ्रा एकदम मोसायो आरो बिसोरो गोरि खालामनानै गालाय बर' सारे बाहि बजाले मी ভাল পাওঁলে बर' सारे सिफुं नांबाय माने नोंथाङा बिराद बिथांमोननि आंगो जानो हाबाय गतिके बिसोरो कालचारेलिबो आं बिसोरनो हाबना हांबाय आरो एवारनेस खालामबाय मोनसे स्कुल फाथिबाय बेयाव स्कुल फाथिनाय बिनिफ्राय एबार एसिएस मोनदों बेदावफोर पिगु होननानै गालाय बे फरायसालिनिफ्राय बे स्कुलनिफ्राय गतिके माने मोनसे माने ब्रिज नांगोन कमिउनिकेसननि मोनसे लिंक नांगोन नङा स' देट वे आइ डेभेलप साम कमिउनिकेसन लिंक विथ दि कमन पिपल माने नियार बाय पिपल आं खोथाबाय ओइ नोंसोरबो ओरै दै मिसिं मोनसे ट्राइबेल मोनसे आंबो बर' ट्राइबेल सहाय खालामनांगोन नोंसोरो आंनि माबा नांगौ आं सहाय खालामगोन भितराव मोनबो खालामनाङा देट वे दे डिड नट किल एनि एनिमेल स' आइ एम भेरि ग्रेटफुल टु देम So with the support of the what is called Amara Suni Gotai bi mane frontline staff आरो लोगोसे बि मानसिफोरनि लोगोनो नेपाली आदिबासिफोरनि लोगो जानानै गले मोजांके बियाव पस्टिं बन्द खालामबाय 1996 आव मासेबो गान्दा खोथानायाखै बेरखा नोंथाङा जेनेबा काजिरङा नेशनेल पार्कआव जेब्ला नोंथाङा बेहाय रेन्जार हिसाबाव खामानि मावदों बै समाव मोनसे आसामाव जिहेतु नोंथांनि मुङा दासिमबो गोबां मोजाङैनो दङ दा नोंथांखौ सिनायो दा बे हिसाबाव नोंथाङा दा बेहाय नैबे मानास नेशनेल पार्कआव नोंथाङा बिबान मोनदों दा बे हिसाबाव दाख्लैसो बिटिआरआव गोबां जायगाफोरावनो जाय बिथांमोना माने हाग्रा बंग्रायाव माने नैबे शिकार खालामोमोन बै शिकार खालामनायफ्रा हाथियार दोनथ'नानै बा गावसिनि हाथियारखौ गथायनाय नुनो मोनदों चिराङाव बे जादोंमोन बे हाथियार दोनथ'नाया दा बे बिथिङाव नोंथाङा मा बुंनो नागिरगोन बे बहुत मोजां बाथ्रा बिटिआरनि मोनसे बे लाइफ लाइन आं बुङोब्ला माने मानास बे गथाय हाग्राया गिफ्ट गड बेखौ जुदि गासै गोमाना होनो बेखौ बानायनो हाया मानसिया गतिके सबनो माने दा बिसोर मोनसे बुजियाखैमोन हयथ' दा सोरबा बुजिदों बा जे मोनसे माने बुजिनाय मानसि सबनो लोगो जानानै बिसोरखौ बुजानांगौ दा नोंसोरनि मिडियानि जरिये नोंसोरबो बुंनांगौ जे नङा बे हाग्राया सोरनिनो दा नोंसोर नुदों मानासनि बे बासबारि रेन्जआव बे सां टुरिजिम जादों पानबारिबो दिनै बे आबसुनि गथ'खानसे अशक ब्रह्मआ बिसोर मोजां न' लुदों दा बिसोरबो टुरिस्टनि गानै बिथिबाय जे साकरि सबनो होनो हाया आं चिफ मिनिस्टार जाब्लाबो होनो हाया किन्तु टुरिजिमा एरैबायदि मुवा नङा इट इज ए फास्टेस्ट ग्रयिं इन्डास्ट्रि मोनबो खरसबो गैया खैबो हाङा बेखौ थि जायथानो हायो गतिके गौरवनि बाथ्रा आं काजिरङायाव जेब्लाथाय बिनिफ्राय आंनि मोजां एक्टिभिटि सिनसियारि अनेस्टि नुनानै गालाय आंखौ पस्टिं होबाय बे काजिरङा मेन रेन्जाराव मेन रेन्जाव पस्टिं होनायाव बेयावबो आदिबासि मानसिया दंमोन आदिबासि आरो आहम मानसिया दंमोन बेफोरबो सोरबो जंखायोमोन जे इसोर माने सोरबो जंखायहांनोनो हुआ किन्तु आङो बेलेग एंगलनिफ्राय नायदों माने सांस्कृतिकनिफ्रायबो आङो नायबाय आरो घरि बिसिनि धर्म अनुष्ठाननिफ्राय नायबाय बिसिनि माने नामघराव आङो माने लेट्रिन बानायना होबाय इउरिनेल बानायना होबाय स्कुल घरफोरावबो आं मोनसे माने टिनसिन होबाय बादि होनानै आरो प्रत्येकटा स्कुलावनो मोनफा मोनफा माने आलमिरा होदों
गटे सबनो जेब्ला मोजां मोनगोन नङा होमब्ला बिसोरो पस्टिं एक्टिभिटिसआव बाहायनो हाया बेबादि माने आदिबासि जेब्ला फांसन जायो करम पुजा बेयावबो आं लोगो जानानै बिसोरनि माने गेस्ट जानो हाङो बेयावबो एसां मोजां मोजां मेथाइ खनबाय नङा बेयाव नाना জাতি উপজাতি আমার অসম মাতৃ সবাই মিলি গড়ি বয়ে সোনুর আসাম আসাম হামরা প্রাণের প্রাণ আসাম দেশের হাওয়া পানি আমাকো ভালো লাগি সবাই মিলি গড়ি বয়ে সোনুর আসাম আসাম হামরা প্রাণের প্রাণ एकदम मोजां मोनो सिमुनाब्ला गतिके बेबादि all they have been involved in what is called in protection and conservation of the forest and wildlife. So whenever all people laugh, so there will be just like a barrier wall, so that no poachers can come for killing animal in Chela Park. So that way, the the BTD abo दा बहुत खिनि बाजरे जेबादि जाबाय दा पसार माखासेयाव सब सारेन्डार खालामदों बहुत मोजां बाथ्रा ए दा फायनाय इयुन जुलुग माखिया एहो माखियाव बाहायनानैलाय जानो हागोन बोसोर जानो हागोन आरो नोंसोर मा बुथिबोला बहुत मोजां मोनगोन आं बुंनो लुबैयो नोंसोरनि मिडियानि जुगिदे बे फार्स्ट टाइगार रिजार्भ इन कान्ट्रि इन्डिया आउट अफ 9 टाइगार रिजार्भ डिक्लेयर्ड इन the year 1973 So in the world there are 13 tiger range country. मात्र 13 खन दं. बे 13 खननि भितराव एबोनो 52 खन दं. Last year एबो सोबर मोनबाय मा conservation excellence award मोननो सक्षम जाबाय. ग्लोबल टाइगर फर्मनिफ्राय. गतिके एबो 1985 आव जाबाय वर्ल्ड हेरिटेज साइट डिक्लेयार खालामबाय. माने 5 वर्ल्ड नेचारेल हेरिटेज साइट डिक्लेयार खालामबाय बे कान्ट्रि इन्डिया. So out of those 5 World Heritage Sites, Manas is having more criteria. That in a body don't know much about Vizaga, a Motonkuri. Manabim say N7, Natural 7. It has exceptional natural scenic beauty and having aesthetic value. N9, it is an outstanding example representing ongoing ecological and biological process in the evolution and the development plan competition formation of island. Tena, it has significant natural activities for in situ conservation of biological diversity, having outreaching universal beauty, including those citizen spread from the point of science and conservation. This is the only place where you will get pygmy hawk. Nowhere in the world pygmy hawk except this national park. So it was already declared that pygmy hawk had been already extinct, but somehow it could have been discovered here. एबोनो बाय अमा थावखुरि पृथिबियाव गैया दा बै बुस्थुखौ होबथानो थाखाय जों मा मावनांगोन बिनिखायनो दा माने मोनसे माने पिकनि हकनि प्रजेक्ट खालामनानै गलाय दा इनिफ्राय 6टा लांदोंमोन 6टानिफ्राय लांनानै गलाय दा मोर देन 100 बिसा जाबाय जाना केप्टिभआव जानानै गलाय बिसोर दा हगना होदों बै बरनिदियाव हगना बाय अराङाव हगना होदों सेवनिबो हगना होदों नामिरिबो हगना होदों गतिके very good work done by those people, NGO. Otherwise, you see, if we have lost this species, it would be not possible to get back again. But you can proud. 85 World Heritage Sabai, 89 Biosphere Reserve. Above Assam only 2 Biosphere Reserve. This is Manas or Dibrusoikwa. 90 is a national park. 2003 by elephant reserve, 2006 by important bird area. नोंथांनाव नैबे बाथ्राखौ सोंनो लुबैदों जे नोंथाङा इसिबां गोबाव नैबे हाग्रायाव थानानै खामानि मावबाय बे समाव नोंथांनाव गोसोआव थाथावथाव मालाफोर एक्सिडेन्ट गोसोआव थाथावथाव जादों नामा नोंसा मावनो मासादि बाज्रुदोंमोन काजिरङायाव बे 2004 मे 19 मासाखौ हमनो हांनायनो टेक प्लेस खालामनायनो एकेर मुसा बाजलानाय गलाय मावनि हागलाय आं मासुदों मुसानो गलायबाय कुनु मते बासे मुसा मोन मा खालामजा नेक्स्ट मा जाबाय एबुनो मासे माने डिउटी खालामनायनो मैदेरा माइजाना हांदोंमोन बिखौ होनो हांनायो होमब्ला लगे लगे माने मैदेरा आरो घुरिना हांबाय हानायनो बिसोरो लोगोफोरा गाव बिखौ खोथारगोन होननानै बिसोर गावना हाबाय गुलिया फैना आंनि उनाव गुलि नांबाय बे नोंथांनि थाखाय बहुत ट्रेजेडी बाप रे बा बहुत गतिके बेबादि बाथ्रा बहुत जादों एक्सिडेन्ट जायो नालाय तथापि आं मोजां मोनो खिन्थु आं मोजां माने मोनबोआनि असुबिदा जायाखै
गतिके नेचार इज भेरि भेरि ग्रेट रियेलि जोबनायाव नैबे बाथ्राखौ नोंथांनाव सोंनो लुबैदों आथिखालाव नैबे स्पेशेलि नैबे भयापारा रेन्ज नैबे बासबारि रेन्जआव गोबां बिदिनो नैबे भालुफोरा थांनानै गामियाव थांनाय बे जादों मानि थाखाय जादों बेखौ नोंथाङा एसे फोरमायनो हागोन नामा मैदेराबो जों सरासनस्रायै माने गामियाव थांनानै मानसि बुथारनाय मानसि सिथारनाय बिदि जादों जाहोना मा बे आं बुंनि प्रथमने मानसि बुथारनाया बेबायदि नङा मानसिया एदावनानै लानानै बे निजेनो बुथारो थांब्ला मानसिफोरा बेखौ नायनो हांनाङा बा आवग्रिनो हांनाङा जेब्ला हमनो हाङो गतिके मानसिफोरा सुबिदा नांगौ आरो 2 नम्बर अखारनाय खोथाया जाबाय माबा क्लाइमेटनि माबा मोनसे माने सेन्सबो जानो हायो बेखौ मिथिया जानोबो हायो बेनि कारणे आरो बिदि जानायनि कारणे बिसोर थाङो बेयाव जिहेतु बिसोर अमनिभरास अमाबो जादों बग्रिबो जादों जौखायबो जादों आरो बे माने बे थास'नि आलु माखसिखौबो जादों गतिके बहुत बे माने जाब्लाबो खिन्थु हाग्रायाव पानबारियाव एबो जिब अखारदों नङा गथाय बे हाग्रायानो बे मोनसे होगोननि हाग्रायानोमोन मानसिफोरा दखल खालामना लादों बियो दा बेफोर हाग्राया नाथाय earlier those places were what is called they were grazing that was places were belong to that community wildlife but now several लाबाय थ दाय हिसाबाव जायोब्ला नोजोर होयोबा मानसिनि नै बेखौ दाय खिन्थु बे हाग्रायानो एखे हाग्रायानो बि थायो मानसिफोरा नुवा बेखिनि एखेबारे आरो बारि होइसै खालामना होयो जे मुफुरा अखा दोननानै गालाय गतिके बिसोर जानायनि केनबो फायो आरो बिसोर हाइबारनेसन हांसिगोन दा हाइबारनेसन हांब्ला माने एसे मोजांके जानो लुबैयो ताग्राके बेनिखायनो बिसोरो मोजां जायोबो आरो बेबायदि होगांबो अखादोंमोन 85 86आव दा गेजेरावनो गियामोन माने गिया जादोंमोन माने मानसिफोरा नोंसोर मा मिथिनो 89आव जेब्ला आन्दलन जाबाय होनब्ला बहुतखिनि माने हाग्रा सिफायदों आरो जिब जुनारबो खोथारदोंमन खिन्थु मोजांके रैखाथि होनायखौनो दा नोंसोरनि बायदि मानसिफोरा सबनो दा सिखारि मानसिफोर सारेन्डार खालामबाय दा मोजां प्रटेक्शन जाबाय जानाय लगे एकेबारे जिब जुनारनि संख्या बारिना फैबाय नोंसोर मा मिथियो दा बे मुफुराया माथाम माब्रैहालागै बिसा होयो गतिके धार बिसिना होदों दा मा मुसाबो नोजोर नङा एबो मुसायानो गैयामोन मुसा गैया जादोंमोन बेबायदि अबस्था दा सेबरो कनजारभेशन एक्सलेन्स मालामानिके नुबाय दा 10 बोसोराव 2 गुन बाद बिदि खालामनो जा सेबरो 3 गुन मुसा बिदि खालामबाय बेसां मोजां बाथ्रा नाय गतिके गरमनि बाथ्रा नङा बर' हारिनि कारनेनो गतिके आं भाबियो बर'फ्रा सबनो फायना लोगो जाना फायना नांगौ बेखौ मोजांके लाखिनांगौ फायनाय गथ' गथायफ्रा मोजांके मिलि जुलि सोरबा आरो सबनो बुजायना होनांगौ बे हाग्राखौ सोरबा जुदि लाखि नङा बहुत बছर मोजांके एबाव माने फायनाय गथ' गथायफ्रा जिरायना थानो सुबिदा मोनगोन साखरि खालामासैना एबाव टुरिजिमाव दिपन खालामनानै सोलिनो हागोन बेसेबां मोजां सिनारि नुदों नङा आं बेखिनि बुङो माखिबा आं एपिलबो खालामो and appeal खालामदों plant more trees to get more oxygen and free make the environment pollution free get our human life disease free brother and sister come out together to stop woodcutter everybody shoot at to save our bread and butter बे गालाव आंनि कविता दं बे इंलिशआव मोजांके आरो आं बे बिफांनि बाथ्राबो लिरो बेबायदि गतिके बफांफोरा बेसेबां सहाय खालामो मोसौखौ जों बफांनिफ्राय मोजां आबहावा मोनो एबो बहुत एन्डेन्जार स्पिसिस दं दाबो रिसार्च खालामनानै स्कप दं फायनाय माने आं रिकुवेस्ट खालामो फायनाय बे एडुकेटेड बयज एन्ड गार्ल दे शुड काम फरवार्ड हियार टु डु रिसार्च देयर आर लट अफ स्कप दाउआनो बेसेबां दाउ दं you will be surprised to know that very recently that one माने black net came here बेबादिथ' माने white winged duck आसामनि जि माने स्टेट बार्ड बिफोरबो फैदों जोंनि जायगायाव दं बे ओरै बहुत दं ओइ रुस्तुम बसुमतारिना खाथि खाथि दं बिथ' more than 600 bird species he had photographed and he can identify so it is a proud of matter for Bodoland so rich biodiversity you cannot compare with others from all sides नानि खेत्र जुदि नायो ना आसाम fresh water pipe fish you will not get anywhere except this Manas सिखिरियानिबो 228 स्पिसिस नामा प्रजाति very nice गतिके भाबियो मा सबनो लोगो जानानै जुदि रैखाथि नङा
फायनाय गथ' गथाफोरा बिराद मोजां केबु मा बुंगोन बेनि सायाव जोबथारनायाव बे बाथ्राखौ नोंथांनाव सोंनो लुबैदों जे बैफोरखौ हाग्रा बंग्रानि रैखाथिनि थाखाय जिब जुनार रैखाथिनि थाखाय जिहेतु नोङो बेसेबांबा गोबां जोंनाव नैबे सिखिरि मोननाय जायो दाउमा दाउसा जोंनियाव मोनो बिराद मोनसे जोंनि नैबे सम्पद दा सम्पदखौ माने बेखौ प्रटेक्ट खालामनो थाखाय रैखाथिनि थाखाय मा मावनाया मोजां जायो स्पेशली जि मानसिया फरेस्टआव साकरि खालामदो बिसोरथ' मोजांखिनो खामानि मावनांगौ आरो जे मानसिया फरायना दं बिसोर मानसिया आग फारिना फैनांगौ रिसार्च खालामनानै गलाय जायगा माने बे दिगन्त नार्जारियाव बेहाय खालामदों डक्टर बर' मिडियामब्लाबो नो फेक्टर मिडियाम इज नट ए फेक्टर इंलिश मिडियाम पुनाय बहुत बेकार जाना दं बर' मिडियाम जाना JNU प्रफेसर जाना दं निरला रामसिरि बेबादि माने दिगन्त नार्जारि बिबो PhD दा गुवाहाटीनि प्रफेसर जाना दं गतिके मिडियाम इज नट ए फेक्टर गतिके बड'लेण्ड इउनिभार्सिटि जे मानसिया गथ' गथाय फरायदो फायनानै गलाय बेयाव रिसार्च खालामनांगौ दा दैमालु बर' बिबो बर' मिडियाम फरायनाय गथ' बे फ्ल'रेन अफ बड'लेण्ड होनना लिरदों सासन फ्ल'रा अफ बड'लेण्ड एसे कमथि নহয় बापरे बा कम गेदेर बाथ्रा नङा बिथाङा इउलिफिया मानिना भेरि रेयारेस्ट स्पिसिस दिस अर्किड ग्राउन्ड अर्किड दैट हैज बीन डिस्कवर्ड बाय हिम नाउ ब्रिटिशफोरा बिनो माने नुदो कल्पना खालामना फुलनि बिबारखौ आखिदों किन्तु बि मोजांखौनो मोनबाय गतिके बहुत स्कप दं सब क्षेत्रनि सोखोरिनि सायाव नानि सायाव बफांनि सायाव बेबादि आरो माने एम्फौनि सायाव माने आरो दाउनि सायाव गथाय मानसियानो रिसार्च खालामनाय प्रजेक्ट दं बेफोरजों फकास खालामनानै गेलाय बिनि मा इम्परटेन्ट दं बेफोरखौ सबनो जुदि बुजि मोनो नङा होमब्ला आरो NGO फोराबो लोगो जानानै जुदि बेबायदि नতুन गोदान NGO जानानै गलाय नङा जोबोर रैखा खालामनो सबनो जुदि आग बारना फै नङा होमब्ला निश्चय लाखिनो हागोन जेबायदि दा रायमनाखौ खालामबाय मानो खालामदों रायमनाखौ बेयाव बहुत दं बाय'डाइभार्सिटि गतिके बिखौ लाखिनाय खारणे दा नेशनेल पार्क डिक्लेयार खालामबाय इट इज ए प्राउड अफ मेटार फर बड'लेण्ड गतिके आं एपिल खालामो मा सब फैनाय गथ' गथाय जे मानसिया फरायसा फरायसुलि आरो जे रिसार्च खालामनाय दं आरो अल सेक्सन अफ पिपल आं रिक्वेस्ट खालामो सबनो फायनांगौ फायनानै जि बड'लेण्डनि जि हाग्रा सम्पद दं माने नेचार्स माने गिफ्ट दिस काइन्ड अफ नेचार्स यू विल नट गेट एनिवेयर सो बिखौ रैखाथि होनो गोनां सबनो जुदि फायो सो for thousands years we can keep these natures along with the what is called our that wild animal for the coming generation. So then God will help us and people in the world they will know that yes this kind of great world heritage site great what is called that world heritage site in Manas in Bodoland. Bodoland can proud of taking this kind of natures only. Bodoland Kokrajhar मिथिया जाना है किंतु मानास को so you know that so everybody should come forward to protect and conserve the forest and wildlife. This is my appeal to our coming generation and all sections of people. नागिरलोगो नोंथांमोन बिथां धरनीधर बर' बिथांजों गोबां बाथ्रा जों मिथिबाय आरो बिथाङा फोरमायदों नैबे मानास नेशनेल पार्क रायमना आरो बिदिनो गोबां नैबे हाग्रायाव थानाय जिब जुनार आरो लोगोसेनो हाग्रानि जिब जुनारजों लोगोसे बेवहाय थानाय बिफां लाइफां बैफोरखौ रैखाथि होनो थाखाय बिथाङा खावलायदों थारैनो नंमारगौ बेखौ जोङो गनायनांगोन जे हाग्रायाव थानाय जिब जुनार आरो लोगोसेनो बिफां लाइफां दाउमा दाउसा जों बैखौ रैखाथि होनांगोन दा बे रैखाथि होयोब्लासो नैबे जोंनि बिटिआरनि आसामनि मोनसे जे सम्पद बे सम्पदा रैखाथि थागोन दा बे हिसाबाव बिथांजों गोबां बाथ्रा नोंथांमोननो फोरमायबाय आरो लोगोसे नोंथांखौ बड'लेण्ड बुब्लियाव दसे सम नोंथांनि बेसेन गोसा समखौ होनायनि थाखाय साबायखर गोजोन्थों क'क्राझार गोजोननि नोगोर तितागुरि पार्ट 2 अपोजिट NRL पेट्रल पाम्पआव ऋषि कुमार मुसाहारिनि फ्ल'रिस नार्सारि बे नार्सारियाव बायदि रोखोमनि समायना बिबारफोरखौ फालांगि महरै खम बेसेनावनो नोंथांमोनहा मोननो हायो ऋषि कुमार मुसाहारिनि फ्ल'रिस नार्सारियाव गासैबो रोखोमनि बिबार गायनायाव गोनांथि जानाय आगजुखौ गोरलैयैनो मोननो हायो बेसेन लायाबालासिनो न'सिम दैथायहरनायनिबो खाबु दङ लोगोसे फरायसा आरो लाइमोनफोरखौबो बेवहाय सोलोंथाय होनाय जायो गोबां मिथिनो थाखाय कन्टेक्ट खालामनो हागोन नैबे नम्बराव 6009091992 ऋषि कुमार मुसाहारिनि फ्ल'रिस नार्सारियाव एक्टिभिटिज बायदियै produce and sell all kinds of horticultural planting materials and gardening design. Impart training to all students and educated unemployment youths
home delivery and door-to-door service free. Again, contact number 60039091992.